खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय दाथाफ्राव दङ। गिबि खोलोबाव आसामनि मोनबा लकसभा बियाबाव बिसायख'थि माखासे मिरुआव ईवीएम गाज्रि जानायनि खौरां। अख्रां रौनियानि गारिजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा 8 फरायसा जखम। UPPLआ 500 रां हाजिरा होनानै मेलाव मानसि लाबोदों बुंदों हाग्रामा महिलारि। शिबसागराव रायजो दलनि सासे सोद्रोमानि जिउ खहा। डिब्रुगड़आव एजेपि मावसुमाफोरनि न'खौ सावनाय जाथाय। BPFनि रोजा रोजा मावथि सोद्रोमाखौ लाफानानै खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै हादर नाङै गिबि खोलोबनि लकसभा बिसायख'थि हादरनि 18थि लकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट आजावनाया दिनै फुंनिफ्रायनो जागायदों। गिबि खोलोबाव हादरनाङै गासै 102 बियाबाव बिसायख'थि खुंदों। गासै मोन 21 रायजो आरो मिरुजों खुंजानाय ओनसोलफोराव खुंदों बिसायख'थि। रिपर्ट बायदिब्ला गिबि खोलोबाव गासै 16.63 कौटिनिबो बांसिन भटारफोरा भट होगोन। मख'नो गोनांदि गिबि खोलोबाव आसामावबो मोनबा बियाबाव भट आजावदों। आसामनि मोनबा लकसभा बियाबाव गासै 65,47,869 सा भटारफोरा सा 35 बिजाथिनि खाफालखौ सायख'गोन। नाथाय गिबि खोलोबनि बिसायख'थि भट आजावनाया जागायनायनि सिगांनो आसामनि माखासे ओनसोलनि भट मिरुआव ईवीएम मेसिना गाज्रि जानाय खौरांखौ मोननो हादों। रिपर्ट बायदिब्ला हजाय, सदिया, नाहरकटिया, कलियाबर, मिसा, नुमलीगढ़, मरियनी, डिब्रुगढ़ आरो माखासे जायगायाव ईवीएम गाज्रि जादोंमोन। जाउनाव भटारफ्रा गोलाव समसिम भट थुनो मोनाखैमोन। नाथाय उननि समाव गुबुन ईवीएमनि जोहै भट आजावनाय जायो। गुवाहाटी नोगोरमानि बरजार उरां गाथोननि साखाथियाव भारतारि अख्रां रौनियानि गारिनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला उरां गाथोन साखाथिनि बुल्लायाव अख्रां रौनियानि गारिया गंसे स्कुल भेनजों सौग्रावनायाव भेननि ड्राइभारा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो 8 फरायसाफोरा जखम जायो। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला स्कुल भेनआ फरायसाफोरखौ लानानै उरां गाथोन साखाथियावनो थानाय SD क्लियार स्कुल फारसे गावनि लाइनजों फैबाय थानाय समावनो जोबोद गोख्रैथिजों उल्था दिगनिफ्राय फैनाय अख्रां रौनियानि गारिया मोगा-मोगि सौग्रावफैयो। बे जाब्रबथायाव स्कुल भेननि ड्राइभार भास्कर कुमारा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे 8 फरायसाफोरा जखम जायो। बेनिनो सुहानी 6 बोसोर, सुजान आली आहमेद 14 बोसोर, आद्रिजा बेगम 12 बोसोर, शाहिन आफरीन मुंनि फरायसाफ्रा गोब्राब हालोदाव होननानै शिलंआव फोरमायदों। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानाय स्कुल भेननि नाम्बारा AA01BB 2102 आरो अख्रां रौनियानि गारिनि नाम्बारा 23B85027A। बबेखानि जाब्रबथाय जानायनि उनावनो अख्रां रौनियानि जवानफोरा गारिखौ गारनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो होननानैबो मिथिनो हादों। दिनै 3थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि नमिनेशन होनाय समा बारग'लांबाय। दिनै जोबथा सानाव क'क्राझार ग्रीनफिल्डनिफ्राय माखासे मददगिरिफोरजों लोगोसे रेली खालामनानै नमिनेशन गथायदों BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। खाम्फा बरगयारिनि नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, दोलोनि गागि दैदेनगिरिफोर फारियै देरहासार बसुमतारी, दनेश्वर गयारी, MLA रबिराम नार्जारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, अनजालि दैमारी आरो गोबांसा। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबाव गावनि देरहासारनाया रोखा होननानै खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायनानै दाबि खालामदों। क'क्राझार आरो दरं अदालगुरि बियाबाव जोंजों बादायग्रा रावबो गैया। गासैबो हारि हारिसानि रायजोफोरा BPFनो भट होनो थियारि जानानै दं होननानैबो खाम्फा बरगयारिया बुंदों। गुबुन फारसे खाम्फा बरगयारिनि नमिनेशन होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बुंदोंदि क'क्राझार आरो दरं अदालगुरि बे मोननै बियाबाव BPFनि देरहानाया रोखा। क'क्राझाराव खाम्फा बरगयारि आरो दरं अदालगुरियाव दुर्गा दास बर'आनो देरहागोन।
UPPL नि बिजाति जयन्त बसुमतारिनि नमिनेशन होनाय समाव UPPL आ 500 रां हाजिरा होनानैसो गावनि मेलाव मानसि लाबोदोंमोन होननानैबो हाग्रामा महिलारिया अजद होदों। सोलिफुबाय थानाय 2024 लकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि समाव शिबसागर जिल्लायाव दुखुनांथावै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। रायजोल दलनि सासे गागि सोद्रोमा संगीता गगैया बनमुख पन्चायतनि वार्ड नम्बर 10 आव गावनि डिउटिखौ मावबाय थानाय समावनो हार्ट एटाक जानानै हरखाबै जिउ गोमायो। बेराफारसेथिं लामदिंआवबो बिसायख'थि सोलिफुबाय थानाय समावनो प्रेसिडिं अफिसार साब्बिर आलिया हाई ब्लाड प्रेसार जानानै गोब्राब थासारिजों जुजिनांनायखौ नुनो मोनदों। बेबायदि दुखुनांथाव जाथाया लामदिं हारुलंपेटआव थानाय एमई स्कुल 253 नि पोलिं स्टेशन नम्बर 253 आव जादों, जायनि जाहोनाव दसे समनि थाखाय पोलिंखौ दोनथ'दोंमोनब्लाबो गाव गावनि भटखौ होनो मोनैनि थाखाय जायगायाव दुंहाव थासारि सोमजिनायनि जाउनाव जोबनायाव बन्द खालामथ'नाय जायो। डिब्रुगढ़ जिल्लानि नाहरकटिया ओनसोलाव बृहस्पतिबार बेलासिनि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा असम जातीय परिषद एबा एजेपिनि मावसुमाफोरनि गंब्रै न'फोरखौ हरखाबै फैनानै सावनानै गालांदों। बे जाथायखौ बिसायख'थि जानायनि सिगां समनि दुंहाव थासारिनि थाखाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदि दुंहाव थासारिजों भुगिनांनाय सुबुंफोरनि गेजेराव सर्बानन्द सनवालनि बेरेखायै गसंथिनाय एजेपिनि बिजाथि लुरिनज्योति गगैनि खाथि सोमोन्दो थानाय सुबुंफोरबो दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लुरिनज्योति गगैया बेबायदि हिंसायारि खालामनायाव दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे गोख्रों रावजों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। थांखि खालामनानै गाग्लोबजानायनि उनावबो लुरिनज्योति गगैया गावनि मदद खालामग्रा सुबुंफोरखौ थासारिजों लोगोसेनो दबथायनानै थानो खावलायनायखौबो मिथिनो हादों। 1 नं क'क्राझार HPC लकसभा बियाबाव हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय BPF दोलोनि बिजाथि महरै गोख्रों राजखान्थिगिरि खाम्फा बरगयारिया दिनै 19 एप्रिल सुक्रुबार जोबथा खालाराव नमिनेशन गथायबाय। क'क्राझार जिल्लानि जिल्ला खुंथायगिरिनि मावख'आव सानजौफुनि 12 रिंगायाव गावनि नमिनेशन पेपारखौ गथायदों BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। बड'फा नोगोरनि ग्रीनफिल्डआव थानाय गावनि न'निफ्राय फुड रैली एबा हानजा सुरनानै बे नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव रोजा रोजा एबा खमैबो 15,000 मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। नमिनेशन लाखांनायनि उनाव BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि फैगौ 7 मेआव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिनो 1 नं क'क्राझार लकसभा HPC नि रायजो राजाया बांसिन भट होगोन आरो देरहासारनाया रोखा। मानो होनोब्ला आथिखालाव BPF दोलोखौनो BTC नि रायजो राजाफ्रा जोबोद अनसायो आरो हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय BPF दोलोनि खुंथायखौ मोननो लुबैदों। BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया गाव देरहासारनायनि उनाव सिगाङाव जेरै BTCआ ग्रोम ग्रोमै खुंथाय खुंबोदोंमोन बेबायदिनो लाबोफिननो नाजागोन आरो गोमानाय खुंथायारि गोहोफोरखौ BTCआव लाबोफिननायनि खामानिखौनो मावग्रोगोन होननानै बुंदों। दिनैनि बे नमिनेशन होनाय हाबाफारियाव आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, MLA रबिराम नार्जारी आरो गोबां MCLAफोरजों लोगोसेनो मोनफ्रोमबो जिल्ला आफाद, ब्लक आफाद आरो प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।